गुड इभिनिं टु अल अफ इउ। दा बे सोहोराव आयेननि खान्थिजों नङा गुन्दागिरिनि खान्थिजोंसो सोलिगासिनो दं। बे बाथ्राखौ नोंथांमोन बयबो मिथिगौ। जोंनि पुलिस डिपार्टमेन्टखौ आथिखालाव समाजा फोथायनो गोब्राब मोनो। बेखायनो जों दा बेफोर गासै जेंनाफोरखौ होबथानायनि सम जाबाय। दिनै आं नोंथांमोननो माखासे मस्ट वान्टेड टेररिस्टफोरनि सावगारि दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोनहा मोजाङै गोसो होनानै नाय। बेयो जाबाय सुन्दर आरो बेयो बिनि फंबाय दुंग्रा। गावसोरनि गोहोखौ दिन्थिनानै ओनसोलनि देरसिन डन जानो साननाया बिसोरनि थांखि। आरो बियो जाबाय काली प्रसाद। नुनायाव जोबोद सादा सिदा, नाथाय बियो जोबोद गिथावना मानसि। माब्ला मा समाव मा ड्रेस गाननानै ओंखारो रावबो हमनो हाया। दा नोंथांमोनहा बे साथाम सुबुंखौ फोरमानजों लोगोसे हमनानै जिउनि जोबथा साजा मोननायनि ओरैबायदि सिडि बानायनांगोन दि संसारनि जिखि जाया आदालतआनो बिसोरखौ रेहाय होनो हाया। सार, बिसोरखौ हमनाया एसेबां गोब्राब नङा। दिनैनो हमनानै बिसोरखौ लकआव सोनो नामा? नो मिस्टार गौरब, बियो गाहाम नङा। मानोना बिसोरखौ हमनानै लाबोनायनि सिगांनो पुलिस थानायाव सासे उकिल आरो सासे जामिनदार गसंफैयो। So, I order all of you to arrest them quickly with evidence, okay? Yes, sir. Yes, sir. अफिसार, आंहा जावले जावले बुंनायनि हुदा गैया। नोंखौथ' बुंलांखादोंमोन ना साम'खा दैसानि टेन्डारा आदानि मुङाव जानांगौ होननानै। नाथाय नों एसेबो दाम होआसै। खोनासं दुंग्रा, टेन्डार गावनाया सोरबा बुंलांखाबानो जाया। समाव नुजानानै दांख्लाय सुख्लाय खालामबासो मोनो। ओइ, नोंनि नाटकखौ खोनासंनो फैयाखै आं। काली प्रसादनि मुङाव होनाय टेन्डार फायारा गोख्रै दिरुन। हाब दुंग्रा, आंथ' बेखौ हानाय नङा। ओइ, र' आं नागोननि र'। नै बेनो काली प्रसादनि फाइला। अफिसार, आइ एम सरि। सिगाङावनो जुदि खोथा मानिनायमोनब्ला। आफा, मा जाखो अनसुला फिसा? जोंनि टेन्डार फाइलखौ दुंग्राया अफिसारखौ गावथारनानै सेना लांबायनो। मा? एसेबां गोग्रा बिसोरो? आफा, जों थांनानै एटाक खालामनानै लाबोफिननांगोन, नङाब्ला गाज्रि जागोन। नङा अनसुला फिसा, बे खामानियाव एसेबां मानसिनि गोनांथि गैया। बे खामानिखौ 1,500 फिसायालाय मावनो हागोन। मानोना बे मासे मोसा, बे सासे शक्तिमान। बेनि गोहोखौ दबथायनो हानाय रावहाबो गोहो गैया। बोरै आंनि फिसायालाय? अनसुला, गोख्रै 1,500खौ फन हर आरो बिसिनि आथिं आखाइ बुफायजोबनानै फाइलखौ लाबोनो हो। जागोन आफा। हेलौ आदा। ओ देरहासार। ओइ, लागाव।
Woi! खर्म आंनि दुथांनि नाथाय गुन्दा जानानैबो गोसो सिङाव दं सैथोआ दुंग्रा नों आफानि टेन्डार फाइलखौ सेनानै जोबोद गिदिर गोरोन्थि मावदों आंनि गोरोन्थिखौ बिसार खालामनो नों पुलिस नङा गोहो दंब्ला बे आंनि मानसिफोरजों नांनानै फाइलखौ सेनानै लां 3 किल' आखाइनि मुथि 5 किल' आथिंनि किक गिनाय गैयाब्ला फै आरो गिनाय दङब्ला खार ओइ नोंनि सोगोमनायखौ जों गिया ओइ रुप मा जाजोबखो दिनै देरहासार फिसा नङामोनब्ला बे खामानिखौ रावबो मावनो हानाय नङामोन देरहासार नों आंनि असे फिसा नङाब्लाबो आंनि मान सन्मानखौ नोंल' लाखिनो हायो आं नोंनि असे फिसा नङाब्लाबो नोंनि थाखाय थै होनो राजि दं आफा नाथाय आं गुन्दानि हाबा मावोब्लाबो हेंथा होग्रा आरो इनाय मावग्राखौ नायनानै थानो हाया देरहासार बे संसारनि रावबो गोहोआनो नोंखौ जेबो खालामनो हाया बयबो गोसो होनानै खोनासं जोंनि सायाव रासिन गाज्रि नोजोर होगासिनो दङ बै सुन्दुरा नोंसोरो खामानिखौ मोजाङै गोसो हो साफा साफा मानसि जानो हागोन वाह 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 मा एसे मोजां बाथ्रा नोंसोरनि थाखाय आं मोनसे गोदान संसार बानायगासिनो दं बेयो जादों जेलनि संसार मानोना आं नोंसोरखौ एरेस्ट खालामनो सोरखारि आसान लानानै फैफिनगासिनो दङ इन्सपेक्टर नोंथाङा मिथिया जानांगौ जोंखौ जोबथेना दोननो हानाय लहानि जेलखाना बे संसाराव गैया डन्ट मुभ नङाबा गावनो गोनां जागोन संसाराव जोनोम जायोब्ला धोनि गोरिब बिबायारि मोजां गाज्रि गासैबो गोथैसालियाव जमा जायो थिग बिदिनो गुन्दा सिखाव दादागिरि आरो मार्डारार जेलखानायाव जमा जायो बिदिनो बै समा नोंसिनाव फैगासिनो दङ इन्सपेक्टर नों आंखौ दम होदों नङासे नैबे खालि बुरजाखौ सिनायाखै नोङो मा जिराद हेइ हगारनोसै जय हिन्द सार जय हिन्द जिराय नै सार बे डकुमेन्ट्सफोरनि थाखायनो काली प्रसाद आरो सुन्दरनि गेजेराव दाङाबाजि जालायबाय थादोंमोन बिदिब्ला टेन्डारखौ काली प्रसादानो मोनदोंमोन औ सार बेबादिब्ला काली प्रसादा अफिसारखौ गावथारनानै गावनि फाइलखौ मानो अफिसनिफ्राय लायखो बेनोथ' साननो गोनां जादों सार
खालि प्रसादआ सुन्दरखौ फासायनो थाखाय मावखो ना सुन्दरा खालि प्रसादखौ फासायनो थाखाय मावखो? गौरब, मार्डारारा इसिबां गोजानाव नङा, जोंनि खाथियावनो दंथारो। नों मोजाङै इनकुवेरि खालाम। अके सार। এই সনাশ্রী, সনাশ্রী, কবিতা আই, কবিতা। आफा सफैबाय? औ सफैबाय आइ। आइया दासो दंमोन दा। ओइ आयै, आयै। कबिता आइ, आं दिनै जोबोद खुसि। हा नोंहालाय मानो इसिबां खुसि जालायखो? बिमा, आं ट्रेन्सफार जाबाय। ट्रेन्सफार जानायखौनो इसिबां खुसि जाबाय? मानो खुसि जाजानो? आङो आंनि आंगो जायगा बड'लेण्डआवनो ट्रेन्सफार जाबाय नालाय। बाबा माखौ खुसि जालाबायखोसि नोंहालाय? साबा दाङा जायाफ्रामालाय। नै आइ आइया, मा थिख्लायबायखोसै? बड'लेण्डनि बबे जायगायाव आफा? बड'लेण्डनि क'क्राझार नोगोरावनो आइ। फिफा, साना हुआ मिथिया हुसिया बोरै थाहैनो नोङो आरो मारै ट्रेन्सफार जाबोखो? क'क्राझारनि अफिसारा मानिबा जाहोनाव बुथार जाबायनो। दा बिनि जायगायावनो आंखौ ट्रेन्सफार खालामदों। बिमा, उफाय गैया। आर बेथ' जोंनिनो आंगो जायगा। माखौ सिन्था खालामदों नोंलाय? कबिता आइ, दाहायनो रेडि खालामखादो। जागोन आफा। दे आइ दे। बिमा, थां ओंखाम खुरैदो थां। आं ड्रेस सोलायहैनोसै। दे जागोन दे, होनबालाय ड्रेस सोलायनानै फैदो, खुरैनोसै आङो। काली प्रसाद, नों आंजों जुजिनाया बहुद गोरोन्थि जाबाय। नों आंनि गुबै आखुखौ दासिमबो सिनायाखै। आदा, जों बेबायदि आखाइ हेबनानै थानायनि सम गैला। नों बिथोन होयोब्ला दानो बिनि गेंखौ दंस' खालामजोबगोन। नङा फंबाय, गुदुं गुदुं खामानिखौ मावनो नाङा। जाय खामानिखौ मावनांगौ बे खामानिखौ मेलेमजों साननानैसो मावनांगौ, मोनथिबाय? खोनासं फंबाय, काली प्रसादआ मासे गिथावना मोसा दं। बे मोसाखौ फोजोबनो हाबासो काली प्रसादनि गेंआ जोब्बाय, मोनथिबाय फंबाय? फै, आं हारसिंल' थायो, रावबो थाया बेयाव। हा बिदिब्लाथ' रावबो थायाबा बुरसो थायोदां। होद, बुट गैया, मा बुट थालाबायनांगौ? आंलाय बोरैथो थायो? आफा, आं न'खौनो फसायथारासै। गुवाहाटिनि बायदि नङा माथो न'आनो। दे माथो खालामनो? फैदो। गैया। जाराव नों नैबाव हाबैदो। मादैमोना नैबाव। दे बिदिब्ला। बाबु, नोंहा नैबे सायाव थादो। थांदो सिङाव। जागोन दे। लब्बा होननाया नोंनोमोन नामा? औ सार, नामा लब्बाबाबो आं लब्बा नङा सार। आंजों साननैसो थाफाबानो मोनथिगोन माबादि सालाक आं। जाख्लब फंबाया फैयाखै नामा? गैया, दहाय फुङाव फैदोंमोन। माबा खामानि दं नामा थांफिनलायबाय। नोंसोर फैगोनखौ खिथाना थांबाय बे आंनो। दे दे दे, बिदिब्ला आं एसे रेस्ट खालामहैनि। दे सार, दे औ दे। अ दे दे।
आइदै थोद गिदिर मा जाखो आंहालाय सियारसो फुगारगासिनोमोन बा जाम्बाथारलै आंबो बिदि जायो आफा बुथारजानाय अफिसारनि जायगायाव गोदानै अफिसार जइन जाफैबायनो गासिबो फाइलखौ बेनि आखायाव थाबैनो हैनांसिगोन आच्छा नङाब्ला सुन्दर आरो दुंग्रा मोनहा बारस'नानै खामानिखौ मावनो हागौ गोदानै फैनाय अफिसार जोंनि सोमोन्दै जेबो मिथिया साना हौवा थांनानै फाइलखौ गथाय होयोब्ला जोंनि खामानिखौ फोथायनाय नङा बेनिखायनो साननैसो अफिसाव जिरायहोनानै जोंनि सोमोन्दै डिटेल्सै खिन्थाग्रोनांगोन नाथाय बियो जोंनि बाथ्राखौ गनायाब्ला नो बिदि जानो हाया जुदि बियो गनायाब्ला गावनि साजाखौ गाव मोनगोन हा नोङो मानो सब समाय जेननायनि बाथ्रा बुंबाय थायो देरहासार आखाइ फुथाव फैखानाय खामानिया बोरैबाफोर गलाङोब्ला आं खिन्थु जिरायनानै थानाय नङा आफा नों बांद्राय जिंगासि नाङा खामानिया जोंनिनो जाखागोन सुन्दरजों गेम गेलेयोब्ला बेखौ माबोरै फेजेननांगौ बेखौ आं मोजाङैनो मिथिखागौ सुन्दर देरहासार फिसा आंहा नोंनि सायाव फुरा फोथायनाय दङ जेरैखि जायाब्लाबो बे खामानिखौ मोनथारनांगोन आरो बेनि गासै आसाखौनो नोंनोनो हगारनाय जाबाय अनसुला बुं आदा दुंग्रा आरो सुन्दरनि आखायाव सोर सोर सरकारि मानसिया लोब्बा दं गोख्रै खबर ला आरो जोंनि थांलाय फैलाय लामायाव बिसिनि गेङा जुदि हेंथा होयो गासिखौबो बुथारजोब सासेखौबो हगारनाङा जागोन आदा नै बिमा आं अफिसाव थांसै समा जाबाय नै रथ'नायसाय दिनै नों अफिसाव थांजेनगोनबा एसे भगबाननि सिन लानानै थांनायसाय लानांगौ सार बाल मोनदो नै लब्बा औ मादै नोंबो खरसा लायनो थांफाखादो थां र' आं मना लायनि औ मा लाबोनो मादै लाबोदो दाउ बेदर लाबोदो फै। सबाय लाबोदो आहा सम गैला। आलु लाफा मैद्रु बानलु गासिबो लाबोजोबखा दे सामब्रामालाय नांगौहाय लाबोफादो थाथ' मादै दे थाब फै दे आफा रथ' हाबफा थांनो नागिरलायखो नोंहालाय गोदान सोदान मिथियावसो जायगायावलाय हा माथो लायनो थांनो नागिरखो नोंलाय आं एसे जायगा नायनो आफा मोनथिया हसिया मालाय जायगाफ्राव जेबो नङा सार आं दङना लबा दङ लबाखौ गिजोबखायो लब्बा नोंखौ गिजोबथारो क'क्राझाराव औ सार कबिता आइ औ आफा थाब थां मोनथिया हसिया बारा गोबाव थानो नाङा आरो रावजोंबो गोरा गोरा दारायलाय जागोन आफा लब्बा थाब थां दे नोंबो दे औ दे सार दे फैद' बाय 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 दे जागोन सार आं दंना ओइटा किमान 10 টাকা 10 টাকা आरो फान्टा एके दे जाबायलिना बेनो औ जाबाय किमान हयसे 20 টাকা फैसाबो गैलालै जेबो लाला थुदो फैसाबो गैला बारा माबा लाबावनांगौ ओहो नांला आङो बाजाराव मा मा दं बेखौसो नायनो फैखादों उनाव हारसिं फैनानै लांफैनोसै बिराद मोजां सोलोंदों हौ ओइ कबिता ओइ
गुन्दा दाउबिनि सावलुन सेंग्रा जाखो बियो न' लादो सरि ब्रादार जेबो नङा दे मा स्टिलनि मानसि बिलाय थारुन मोखां खांनो नों सोर सिङाव हसे बे अफिसनि रुम सिङाव नोंनि माबाफोर एपइन्टमेन्ट दं नामा आर बेबो खुसेर जानानै आं नोंथांनाव एपइन्टमेन्टनि थाखाय फैयाखै आरो बे रुमाव हाबनो थाखाय आं रावनावबो सोंनांगौनि गोनांथि गैया अ बुजिबाय अब्ला मा खामानि लानानै फैदों जुदि खामानि गैयाब्ला ओंखारलांदो आहा समाया नस्थ' जायो ओइ अफिसार बे मासियाव सिगां जोंनि मानसि जिरायोमोन आरो आफानि खावसे रांजों बे अफिसा सालायजायोमोन आं खालि बेखौल' बुंनो फैदों सोर नोंनि नोंफालाय काली प्रसाद अ नाय अफिसार आफाया जेखौ बुङो बेयाव बेनो सोलियो नोंथाङा बेखौ गोसोआव ला ओइ नों आंखौ गुबुन अफिसार बादि दासान आं सरकारनि नेमखान्थिजों सोलिग्रा मानसिसो आं आयेननि खान्थिजों सोलिग्रा मानसि अफिसार जोंजों लोगो जानायाव नोंथाङा मुलाम्फा दङ नांगौखिनि रांखौ जों नोंथांनो होगोन बेखौ नुवाखै घुस होनाय आरो लानाया हादोरनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुर बेखौथ' घुस होननानै बुङा बेयोथ' नोंथांनि खस्थ' खालामनायनि मोननांगौ फिथाइसो नों जेखि बुङा आंनि बाथ्राखौ खोनासं बे अफिसा आंनि मन्दिर जाय अफिसाव मावनानै आं गावनि नखरखौ खांदों रुजु रुमैयै आं बे अफिसखौ खालाय खालामनो हाया आफाया बुंदोंमोन न'आवनो थांनानै रायज्लायहै नाथाय आं सानदों न'आव थांनानै रायज्लायोब्ला गोदान अफिसार फेमिलिया समखिनो हागौ बेनिखायनो अफिसाव फैदोंमोन थेवबो नों जोंनि खोथाखौ गनायासै न' प्रब्लेम नाथाय खोनासं अफिसार नैबे खुसेरा जानो रोङोब्ला जोबोद गोदै गोथाव रस गोनां नाथाय जानो रोङाब्ला बिगुरा गुस्थियाव बौगोन बाय मा जाखो हाय आंखौ सिनायदों ना मैया कारिगाव बाजाराव सौग्रावलायनाया अ आंनि मुङा गौतम खुलुमबाय आंनि मुङा कबिता कबिता नों आंखौ गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा बुंगौमोन मा बाथ्रा बुंनो हागोन आं नोंखौ मोजां मोनबाय मा नोंजों आंजों माला सिनायलाया आंहा बिदिजों जेबो इन्टारेस्ट गैया नाथाय कबिता रावबोथ' जाथि खुरमा सिनायलायनायजों बिदि मोजां मोनलाया खेबसे नुनानै मोजां मोनलायनायानो अनलायनाय फैयो ओइ मिस्टार नों मा फेक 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 बुंबाय थादों गावबागाव लामा गावबागाव थां आंखौ डिस्टार्ब दा खालाम बुंबायना आंहा बिदिजों जेबो इन्टारेस्ट गैया कबिता रथ' प्लिज कबिता रथ' आइ लाभ इउ हगार नोंखौ नुवाबा थांनानै थानो हानाय नङा हगार कबिता होनदों ना फै आंजों हगार होनदों ना नोंखौ नुवाबा आं थांनानै थानो हानाय नङा कबिता फै कबिता
ओइ सोर नोंलाय सिनायाखैबा सिनायनानै ला आंनि मुङा इन्सपेक्टर गौरब बे ओनसोलाव गोदानै सौफैनाय इन्सपेक्टर अ इन्सपेक्टर गोसो जायोब्ला नोंनि साख्रिखौ सासपेन्ड खालामनो हायो आङो बेखौ मिथिया नोङो औ बिदिब्ला नोंनि बे पावारखौ गुन्डागिरि खालामनो सिखाव खावनोसो लादों नङा होमबा नोङो नोंसोर बायदि मानसि थानायखायनो जोंनि डिपार्टमेन्टआ बदनाम जाजोब्बाय ओइ इन्सपेक्टर नायगोन आं नोंखौ थेंक्स सार नोंथां सफैयामोनब्ला बे गुन्डाया मा खालामगौमोनथाय आंखौ हाय सार आंनि मुङा कबिता बसुमतारी आंनि मुङा गौरब ब्रह्म नों जिंगासिनो नाङा थौ आं नोंखौ दोनलांसै नांथ'ला नामा सार आं नोंथांखौ मानो खस्थ' होबावनो जेबो नङा दे फैदो दा आं गारिखौ सोरखौबा लांफैहोगोन सार लाखिदो सार बेनो जोंनि न'आ फैदो ना सार साहा लोंलांफैदो नांथ'ला नामा कबिता उनाव लोंलांसिगोन आंहा अफिसाव गोबां खामानि दं थादो बाय दे होमब्लालाय कबिता रथ' कबिता थारैनो नों जोबोद समायनामोन थादो नै फिसा साहाया लोंफैदो आयदै मा जाखो आयै सिनस्रि सादों नामा जायाखै जेबो बुरि मानसियालाय मा सानाय सुनाय जानोसै साहा लोंदो फिसा गौरब फिसा नों बिमा बुरिखौ नुनानै एसेबो अननाय गैथारला नामा हाबानि खोथा एसेबो सानला आंखौ बिदिनो सासे होबाय थानोसै नामा आयै नों माखौ इसेबां सिन्था खालामबाय थायो जुलि जानो थाखाय गावनि गोसोजों गोरोबनाय सिख्लाबोथ' नांगौ ना अ आंनि हिराबादि फिसानोनो सिख्लायानो संसाराव गैला नामा आच्छा देनायसाय बुंनायसाय फिसा नोंनो माबायदि हिनजाव नांगौ अह आयै आरो बेखौनो खेबसे जावलिबावबाय नोङो बुंबानोसै दे फिसा नोंनो माबायदि हिनजाव नांगौ खोनासं आयै आंनि हिनजाव जागोना ओरैबायदि जानांगोन बियो आंनि गासै बाथ्राखौ गनायनांगोन आरो आंनि जोनोमगिरि बिमाखौ इसोर बायदि मानिनांगोन नंगौ आयै आं जुदि थाबैनो बेबायदि सिख्लाखौ मोनोबा आं हाबा खालामसिगोन गौरब फिसा नों आंखौ जोबोर अनोना फिसा आयै आंहा नोंनि अनगा सोर दंबावो नोंनो आंनि इसोर आयै डिउटिनि समा जाबाय आं थांनोसै थांदो दे थादो साला बे अफिसारा मा सानदों बेलाय आंनि बाथ्राखौ गनायाखै आफा दरसे गेसाव आलुआ बस्थासे मोजां आलुखौ जुदि फेसेवजोबनो हायोब्ला बेनि गेजेराव दरसेल' मोजां आलुआ बे गेसावनि गेजेराव बेसेबां थावरिनो हानो बेखौथ' आंबो मिथिगौ नाथाय बे फैसान्दियावनो जोंहा गोबां खामानि खहा जानो हागौ सन्थुरा सोलो बाहायनानै आंनि एरियायाव हाबफैगासिनो दङ आंनि खामानिखौ सेगासिनो दं नों जिंगा दासि आफा बे खेबाव सन्धुरा जोंनि खामानियाव जेबो हेंथा होनो हानाय नङा जों बेखौ सामलायगोन गासिबो दायित्वआ नोंसोर सानैनि आखायावनो जागोन आफा दा बुंसै आंखौ सिमांनि रानि नङा आं रावनिबो
1 2 3 4 Cuman bisa dumha selerko Nunani nuksar pagla jabar Ami seksi jaruru mohora Langala se nuksar pebar Mama bulu sanai Gana gata nuksar manu jadar Gulu gulu bika Ami serapina nuksar gabraida Hey hey peida peida jarang jama sadini Ami rasamai dekani garam jam Peida peida jarang jama sadini Ami rasamai dekani garam jam Cuman bisa dumha selerko Nunani nuksar pagla jabar Ami seksi jaruru mohora Langala se nuksar pebar Adai modo janji sere kawai kaudu tika pandang Tani jugani nuksar fatu singgara Maja maja si khani hun kharbara Tani jugani nuksar fatu singgara Maja maja si khani hun kharbara Nuksar gamaba Ami dile masa pada dikha Nuksar goli ba Sera thana ami dumha baja Gusuku homta diyo gaina ka Nungha ba dongka ya sarba juni Gusuku homta diyo gaina ka Nungha ba dongka ya sarba juni Cuman bisa dumha selerko Nunani nuksar pagla jabar रो Jido besar besani aku tersikla Gola bibar lini jaru kaulaya Jido besar besani aku tersikla Gola bibar lini jaru kaulaya Nuksar sagrapa Apa yang ramai di sepai-sepai Siri mandana Gada gada untuk nama kena Gusuku homta diyo gaina ka Nungha badong kaya sarba juni Gusuku homta diyo gaina ka Nungha badong kaya sarba juni Cuman bisa dumha selerko Nunani nuksar pagla jabar Ami seksi jaruru mohora Langala se nuksar pebar Hei, mak kau lu ngebra hot ang bisa Hei roh Holy cha somani skla Hei lai Olay khuray Hei cha somani skla
सिख्लाफ्रा नायजोबो बहा थांखो लोखियालाय बहा थांखो लोखिया बेखौनो मोनाखिसै बेनो नोंसोरो सासेल' मानसिखौनो हमनो हायासै हर आंबो सलाया ओइ सोर नोंलाय ओंखारबो नुवा नुस्लाबा बे गारियाव बोरै हाबखो आयौ देरहासारसो फैबाय सरि बे जौ फाग्लाफ्रा होसोनायखायसो थाखोमादोंमोन नोंथांनि गारियाव बहा थांगोन दालाय न'आव आंनि न'आ जन्था कलेज खाथियाव फै गारियाव गाखोफै औ आं गारि नेबाय थानाय समावनो बे जौ फाग्लाफ्रा फैनानै आंखौ होसोदों बेबायदि ड्रेस गाननायखौ नुनानै सोर होसोआ जानो आं नङाब्लाथ' नों लांजासिगौमोन सार जोंना न'आ मोनबाय बेयावनो लाखिदो फै सार दान्दिसे जिरायलांदो आंखौ नों क्लाबाव मोसाग्रा सिख्लाजों मानसिफ्रा नुयोब्ला बोरैबा सानगोन थांथ'ला सार नोंथांनि बे गोरोन्थि साननाया आंनि रुम सिङाव हाबाब्ला रोखा जानाय नङा नों गनायै गनाया आं खेबसे बुंबावबाय फै रुमाव जिराय सार ओंथि नों उन्दुबाय नामा सना औ आब' नों दासो सफैदों ना औ आगै आं दिनै एसे गोबाव जाबोबाय र' नों थाथ'दे सार फै सिङाव हाबफै नाय सार बियो आंनि बिनानाव ओंथि हाय आंकोल सार बियो थाबायनो हाला बिनि आथिं फारसेया पेरालाइसिस जानानै थाबाय आइ आफा थैखांनायनि उनाव बिनानावखौ नायनांगौआ आंनि दायित्व जानानै थाबाय दा नोंनो बुंदो सार आं सिख्ला मानसि क्लाबाव मोसानानै बबेबा फांसनाव मोसानानै रां खामायाब्ला आं बबेनिफ्राय मोननो बिनानावखौ माबोरै जाहोनो ओंथि नों माबोरै दं आं मोजाङैनो दं आंकोल ओंथि नों जिंगासिनो दे आं दं आं नोंखौ गिदिर डाक्टारनाव लांनानै मोजां खालामहैगोन जागोन दे आंकोल नों थाथ' दे दे आइ एम सरि फुजा आं नोंखौ साना हस्लाबानो गोरोन्थि बुंफ्लांबाय आइ एम सरि अ बावदोंसो आं साहा फुदुंना लायनि नों जिरायथ'
आरे कबिता बहा थांनो बाजारावनो थांनोमोन सार बिदिब्ला फैदो आंबो बेजोंनो थांगोन नांलायला नामा सार आं थाबायनानै थांसै माबा उसुबिदा मोनबाय नङा नङा सार जेबो नङा बिदिब्ला फैदो गारियाव गाखोदो अ कबिता आंनि मुङा गौरब सार नोंथाङाथ' खोन्थाखाबायानो अ सरि आंनि बुंनांगौआ बिब्दि नङामोन नोंस्रा न'खराव सोर सोर दंमोनलाय जोंहा आइ आफा फंबाय आरो आंल' दं मानो लाखिखो सार बिदिब्लाथ' आं नोंखौ लायोब्ला नोंस्रा सासे जामसिगोन मा सानखो सार जेबो नङा आं बेयावनो थानोसै सार बाय खेबसे नाहरफिनबा हामगौमोन नाहरफिनदो येस आया आया हेलौ सार नोंनि कलमखौ हरथ'लाय न सार नोंथांनि मबाइल नाम्बारखौ खोन्थानो हागोन ना लादो 995497 थेंक इउ सार दे बिदिब्ला बुंदो मानो लिंहरामोन मानो एसेबां हाखु दावरा सार एसेथ' रेस्ट ला र' सार फुजा नों आंजों बारा गोबाव थानाया मोजां जानाय नङा बुंदोल' मा बाथ्रा सार नों मोजाङानो जा गाज्रियानो जा आं नोंखौ सासे मोजां मानसि होननानै फोथायो मा बुंनो सानदों नों आंनि आगोर मोनै जिउआव इसोरा नोंजों सौग्राव होनानै आंखौ सहाय खालामदों आं नोंनि बे मदद खालामनायखौ जेब्लाबो बावनो हानाय नङा सार बावनोबो नाङा हायोब्ला नों मुसुखा बानायनानै रुम सिङाव साजायनानै दोनबानो जाबाय नोंखौल' नङा आंनि मेगननि सिगाङाव जायनो राहा गोथे जानानै लामा आन्दायनाङो आं बेखौनो मदद खालामो नों थिगखौनो बुंदों सार नोंनि बै दान होबोनाय राङा आंखौ बिबायारि जानायनिफ्राय रैखा खालामदों मा औ सार आब' आंखाला थांबायना औ थांबाय आगै नायलाय बेखौ आब' बेखौ आंखाला होलांदोंना औ आंखाला बिराद मोजां मानसिना औ आगै बेयो माब्ला फैफिनगोन जोंनाव आब' आङो बेसेबांबा गोबावनिफ्राय बे न'आव भारा दोनबाय भाराखौनो मोना आं बिदिबा मानो दोननांगौ होखारनांगौ बेनो आंनि न' आं दिनै थाला होनो फैदों बोरो बे डिस्क' डेन्सार मोसाहैबाय थाग्राया औ ओंखारबो ओरै बे न' सिङाव मा खालामबाय थादों नोंलाय ओइ बोरो मा खालामदों ओंखारबो आब' सोरबा फैदों र' आगै नों थाथ' दे आं नायना फैनो माबादि थाखा लांगाब लांगाब खामायनानै बियो जाग्रा दिनै आंनि न' भाराखौनो होनो हाया बियो फैनायसाय आयौ नायदो दाबो देराखै दासो मोसानानै फैयाखै नामा बियो औ आदा नोंथ' हारसिङै फैनो हायोमोन ना मानो एथबां मानसिफोरा लाबलायनांगौ जाखो आं नों बादि नङा बेयाव हारसिं फैनानै नोंजों न' सिङाव गेलेफैनांगौ नामा आङो आदा बाथ्राखौ मोजाङै रायज्लाय नोङो न' भारानि सोमोन्दै रायज्लायनो फैदों बेखौल' रायज्लाय गुबुन बाथ्रा दासोदेर आयौ बास गोरा गोरालै बियो नोङो दानो बे न'खौ माबार खालि खालामदो भारा होनो हाया गारा नोंखौ जों एसे गोबाव दोनबाय थानो हाला थांदो नों माबार
क्लाबाव मोसाग्रा सिख्लाखौ बे जायगायाव दोननो हाला नोंखौ ओंखारनो होननानैनो गामिनि रायजो गासिबो मानसिफोरखौ लेंना लाबोदों नों मानो बिदि खालामगासिनो दं फालाय नै हाथा गेला थाला लाबोखाबाय बेबादि मानसिखौ दोनबाय थायोब्ला जोंनि समाजा बेसेबां बदनाम जागोन बुं नोंनि न' भाराया बेसेबां जाखो खिन्थु हरनो हायाबा खिन्थु दोरोनांबाय दे 8 सानजाब 25 सानलाय बेसेबां जायो र' 20,000 पाक्का 20,000 हरनो हागोन र' होनो हायाबा लादोलै आदा नोंजों समायथारगोन औ समायथारगोनथ' नै नोंनि फैसाया आय माथो फैसासो फैसा बेबादि गारलाबायजानाय बुस्थु नामा सोदोलै आदा सोदो हाबाब हरनो नालाय मोजाङै हरबानो जायोना बेबादि गारहरलायनांगौ नामा बिदिबा आं रागा जोङामोन ना नोंनि बेबादि खुलुमबाय फैसा मोनबायलै आरो खोनासं आं कालसाराव ओंखारग्रा जानो हागौ नाथाय गासिबो कालसाराव ओंखारग्रा मानसियानो गाज्रि आखुनि जाजोबनो हाया जुदि एबारनिफ्राय कालसारनि बागै गाज्रि राव ओंखारबावोब्ला नोंनि खुगाखौ सुथेगोन आङो आयौ हिनजावफोरजों खुनु थिग गैयालै दा माबा माबिसो बुंलायलांबावगोन बियो माबाफोर फानदायलाबायबावगोनसो बियो थिग गैयालै बिजों जुदि नोंथाङा होबोनाय रां गैयामोनब्ला आंखौ रुमनिफ्राय होखारहरसिगौमोन बेनिखायनो नोंथांखौ साबायखर होनो आं बेयाव लेंहरदों थेंक इउ सार मादै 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 सोर जाखो आं कबिता नों कबिता गौरब सारनि न'आ बेनो ना औ बेनो फैदो नांथ'ला मादै गौरब सारखौ लिंहरनो हागोन ना औ र' गौरब फिसा ओरै फैनोसै हारे कबिता नों माब्ला सफैखो अ बिदिब्ला नोंसोर सानैजों सिनायलायखायो औ मादै जों सानैजों सिनायलायनाया एसे गोबाव जाबाय गौरब सार दाखालि नोंनि खलमा थाबोदोंमोन ना आं बेखौसो होनो फैदों गंसे कलमनि थाखायनो मानो एसेबां खस्थ' खालामनांगौ जाखो बे खलमा साधारन खलम नङा सार सासे पुलिस अफिसारनि थाखाय जेब्लायबो बेसेन गोसा मानोना बे खलमा गोमाब्लाथाय आयेनखौनो गोमाबाय होननानै सानजायो बेखायनो आङो फैफिनदों मादै सार नोंसोर थाथ'दो आं थांसै दे जोबोद बुजिनो गोरों गथ' बेबायदि बिहामजो फैयोब्ला आं बुहुमखौनो नागारनानै थांनो बागोन आयै आं बेखौथ' मैया दाख्लैसो सिनायदों आं हले जेबो मिथिया आं हले बिहामजोखौ फसायखाबाय आंनि बिहामजोआ हले बेनो जाथारनांगौ आं गाबोनो न' नागिरनानैबाबो बिमा बिफाजों रायलायहैगोन आयै नों मानो एसेबां हाखु दाखु आं जेबो खोनासङा नों फन हरनानैल' दोन बेरे फुंजानि मा बोरलाबायखो बे न'नि मालिकआ बेयावनो थायो नामा बे न'नि मालिकआ न'आव थाया आयं बिफां सायावसो थायो दावबा सायाव उन्दुनायानो दाबो सिखारबोआखैदां माने बेयाव रावबो थाया
आंल' थायो माबा रायज्लायनांगौबा आंखौल' बुं ब्लद थांदो दा सिखारना फैबा आं खिथाना होगोन मा बिदिब्ला कबिता मोना बे न'आव थाला नामा मा नांगौ कबिताखौलाय आरो बे सेंग्राया सोर बियो आंनि फिसाज्ला माथो बेरेफुंजानि हिनजाव गोदान नायनो फैनायफोरबायदि सान ओंखारस्लाबै फैथारखो औ आयं नों थिगखौनो बुंदों जों कबिताखौनो नायनो फैदों ए माथो मादै मोनसिलाय फै फै हाबफै फै सार ओइ रथ' नोंसोर कबिताखौ नायनो फैमारदों नामा एसे सिगाङावहाय आइयालाय माथो बुङा आइया ओइ थाथ' नोंसोर मा कबिताखौ नायनो फैमारदोंना आंखौ लब्बा होनो लब्बा बे ओनसोलाव लब्बा होनबाथाय आंखौ गिख्लाबजोबखायो नंगौ नामा लब्बा भाई हगार सरि ओइ र आफा आयै औ दे खुलुमबाय दे जिरायदो दे आलासिफ्रा सोर जाखोमोन आइ बिथांखौ गौरब बुङो आफा आरो बियो बिनि बिमा बिफायाबो गोदो पुलिसावनो मावोमोन बेखायनो आङो फिसाखौ पुलिसावनो जयेन खालामनानै होबाय खौराङासो मामोन आंनि फैनायनि खार'ना नोंथांनि फिसाजोखौसो आंनि फिसाज्लानि थाखाय रायलायनो होननानै फैदोंमोन जोंथ' बे जिल्लायाव फैनाया बारा गोबाव जायाखै नोंथांमोनाबा माब्ला नुलायनानै फसायखो फिसाजोखौ आंथ' मिथियासै खाफालाव दङब्ला गोबाव सिनायनाय जानाङा नोंथां आंनि फिसालाजों नोंथांनि फिसाजोजों माब्लाबानो मोजां मोननानै दंखायो नोंथाङा जुदि आंनि फिसाजोखौ बिहामजो महरै गनायबायब्ला जोंहा बेवहाय बुंनांगौ जेबो गैया ना मा बुङो बिमा औ जोंहा बेवहाय जेबो अजर होनांगौ गैया बिदिब्ला आङो जाबायखौनो साननानै लानोसै आइया रायलायबाय थादोंसो साहाखौनो होफैनो रोङाखिसै थाङै थां साहा फुदुंनानै नांथ'ला आं नोंसिनि खोथा मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आं जोबथारनायाव फंसेल' बाथ्रा बुंसै आं नोंथांमोननिफ्राय जेबो धोन सम्पति नाङा नोंथांनि फिसाजोनि आखल आखुखौ मोनबानो बेखौनो आं दोहोन होननानै सानगोन बिदिब्ला आं जोबोद गोजोननाय मोनबाय दे होमबालाय फिसाया डिउटि दङ दे जेबोसो मोनजानाय जायाखिसै नांबाय थाला दे फिसा दे बिमा आंबो अफिसाव थांनोसै दे होमबालाय थांदो la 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 la
la la la la la. Oh, oh, oh. La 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 la. नोंनि फंसेरा नोंनि अननाय लानानै दिबाना जाबाय आंहाबो सना नोंनि फंसेरा नोंनि अननाय लानानै दिबाना जाबाय सरि जोंनाथ' दा सिट खालि गैलिया हायोब्ला नोंथाङा गुबुन कलेजाव एडमिसन खालामहैदो हाब मैया दाख्लैसो एडमिसननि डिक्लेयार होदों दिनैनो सिट गैला मा राव जाखो बेलाय मोजां कलेजाव फरायहोनो गोसो जानाय बिमा बिफाया मुंजों लोगोसे रां लाफानानै थिसनफैखायो नोंहासो बहा उन्दायनानै थाया मा रांजों लोगोसे बिदिब्ला नोंथाङा पार्सेन्टेज हिसाबै एडमिसन खालामाखै नामा जाय रां बांसिन होदों बेखौसो एडमिसन खालामदों नामा येस इउ आर राइट जाय बांसिन फैसा होनो हादों बेनोथ' पार्सेन्ट अब्ला नोंथांमोननि फार्स्ट डिभिजनखौल' एडमिसन लाखिगोन होननाय रावा बहा थांखो बेफोरथ' जोंनि खुगानि बुंफ्लानाय रावसो खम पार्सेन्टब्लाबो रां होब्लानो जों एडमिसन लाखियो छे बिदिब्ला मोजां फरायग्रा गथ'फोरनि इयुनाव मा जागोन आइ एम सरि जेबो राहा गैया हायोब्ला जाबा जुबा कलेजावनो फरायहोदो हेलौ औ दे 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 औ दे ओइ रथ'लाय नोंथाङा जोबोद खाफाल मोजां मा ओरै फै नोंथांनि फिसालानि थाखाय मोनसे सिट खालि जाबाय रां होनो हायैनि एडमिसन हालानो बिदिब्लालाय आंनि फिसालानि एडमिसनखौ लाखिदो जागोन नोंथाङा गाबोन 50,000 रांल' लानानै फैदो मा 50,000 थिग 10 बाजियाव गाबोन फैबानो जाबाय
दा नोंथाङा थांनो हासिगोन। बिफा माखौ सिन्था खालामबाय थाखो आरो कमल फिसानि एडमिसना माबोरै जाखो? बिमा फिसा कमला जायगानि कलेजावनो फरायथोंसै। बिफा नों मा बुंखो? बिमा बै कलेजाव फरायनोब्ला गिदिर गिदिर कन्ट्रेक्टर आरो धोनि मानसि जानांगौ। जोंबादि फिसा फिसौ साख्रि मावग्राया फोरोंनो हाया। आं बे 50,000 रांखौ बहा मोननो? दिने दिन नोंनि बेमारावनो थांगासिनो दङ। आफा कमल फिसा नों साइन्स कलेजाव दा फरायसै। बे जायगानि आर्ट्स कलेजावनो फरायदो। आफा आं साइन्स कलेजाव फरायला आर्ट्स कलेजावनो फरायसां। खुलुमबाय सार। जों बेयाव नोंथांनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो फैदों। जों नोंथांनि समस्याखौ समाधान खालामनोसो फैदों। बेनि बदलै नोंथाङा अफिसाव गोग्लैसोनानै थानाय फाइलफोरखौल' थाबैनो बारहोदो। नों बुंनाय बाथ्रानि फिननायखौ नों गावनो मिन्थिजोबखायो जानांगौ। खैफोदनि समाव हेफाजाब लानाया लोगो आरो सुथुरनि फाराग थाया सार। मोजाङै सानना नाय। मोनसे इनभिटेसन कार्डआव नोंथांनि फिसाजो अनसुलि कबितानि आरो इन्सपेक्टर गौरबनि गोथार जुलि आरोबाव मोनसे साइनबर्ड लिरनो बाखि दं। नोंथांनि गेटआव MBBS डक्टर कमल कुमार ब्रह्म। मादै बुजाय नोंनि फिसायखौ। दा नोंस्रा रांनि जोबोद गोनांथि दं। आंबो मिथिगौ सार। घुस होनाय आरो लानाया दायनिगिरि, नाथाय खैफोदनि समाव रां लानानै खामानि मावनाया दाय गैया। लादो नै अनसुला, लादो नै। नाङा आफा, फैसाखौ लानो नाङा। नांगौबा आं हाबा जायालासिनो बुरैनानै थागोन, थेवब्लाबो घुस होनाय फैसाखौ लानो नाङा। नंगौ आफा, आंबो बे रांजों डक्टर जानो सानाखै। मादै नोंबोथ' साननानै नाय, आरो नोंहाबोथ' देहानि थाखाय रांनि गोनांथि दङ। बे पापजों बुंफबनाय रांजों देहा फाहामस्लायस्लाय थैनायानो साबसिन नाङो। नोंसोर बे रांखौ लांफिन। नुबाय देरहासार, रां दोननानै थांसेयावबो बिसिनि गोसोआ लबि नङा। जुदि आं साना हसिया थारैनो बे रांखौ लायोमोनब्ला खैफोदसो जागौमोन। बेनिखायनो आं नोंखौ आखाइ खबजोबनानै खुलुमो। आंनि सनानि नखरखौ गुलाय गुजाय दाख्लाम प्लिज। न राङा। आयु आयु सोर जाखो बिसोरलाय? सावलुन बावलुन ससमा गोसोम सोम हमलायलायनानै। आदै सोरमोन बिसोरलाय? सोर जानो? गुन्दाफोर। गुन्दा? आंखौ माथो लेंहराखै? अनसुला गारि लाखिथ'। फुजा नों हारसिं बहा थांनो? आं बिनानावखौ हस्पिटालाव एडमिट खालामदों, दा आं बेयावनो थांनो ओंखारदों। नों हारसिङै? औ। अनसुला नों फुजाखौ हस्पिटालाव लानानै थां, आं बेयावनो नेबाय थागोन। जागोन आदा। फुजा अनसुलाजों थांफादो।
नोंनि दादागिरिया नायनि नोंखौ सोर बासायो अनसुला अनसुला दुंग्रा नों आंखौ बुनानै जोबोद गोरोन्थि मावबाय हगार नोंखौ आंजों जेरैबाबो नायनि अब्ला दिनै नोंखौ सोर बासायो देरहासार Yay! Hey! Ôi! Hey! Ôi! र फुजा फै ओइ दिनै गबाय नों नेक्स्ट जुदि बोरैबाफोर फंबाय आरो फुजाखौ आवलायबावोब्ला थौ अनसुला नों थांग्रोदो आं फुजाखौ हस्पिटालाव दोनलांनि दे आदा जों हाबनो हागोन ना सार Yes, come in. Please take your seat. सार आंनि बिनानावा माबोरै दङ दाथ' पेशेन्टआ जोबोद मोजाङै दङ नोंथांमोनहा पेशेन्टखौ थि समावनो एडमिसन खालामफैनो हानाया जोबोद खाफालनि बाथ्रा दा बिथाङा आउट अफ डेन्जार नोंथांमोनहा पेशेन्टनि सोमोन्दै जेबो सिन्था खालामनाङा थेंक इउ सार नोंथांमोनहा पेशेन्टखौ थांनानै नायनो हासिगोन जागोन मोजाङैनो दंना औ आब' आं मोजाङैनो दङ आंकोल थेंक इउ आं नोंनि थाखायनो दिनै मोजां जाबाय डक्टरा बुंदों आं बावैसो समनि गेजेरावनो थाबायनो हासिगोन ओंथि नों बांद्राय रायज्लायनो नाङा हस्पिटालनिफ्राय थांब्ला न'आव बेसेबां रायज्लायनो रायज्लायहै आरो मानो गाबदों गाबनाङा आंकोल आंथ' इसोरखौ नुफेराखै नाथाय आं सानो इसोरा नोंथां बायदिनो जानो हागौ आगै नों उन्दुदो उनाव न'आव थांब्ला मोजाङै रायलायनो हागोन लाइसारि सिखोला सायावल' समायना नोंलाय बबाव देरखोमा बाया हाबा हुखाखौलाय मानोथो रोङा नोंलाय नै लबा नोंहाबो साहा लोंफैखादो नै औ थांगौ मादै बिमा मादै बिमा नों मा जाखो बिमा मा जाखो दै लाबो बिमा बिमा मा जाखो बिमा बिमा आयै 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 र' हस्पिटालाव लांनोसै हट आइदे नैबे मुलिखौ जाहोग्रोदो डक्टर पेशेन्टआ बोरै दङ हाफ पेशेन्टआथ' जोबोद सिरियास अपारेसन खालामनांगोन मा आयो नोंथाङा ओरै फैथ' सार
अपारेशननि थाखाय बेसेबां रां नांगोन? बारा नाङा 2 लाखसोल' नांगोन। मा 2 लाख? सार आं इसेबां रांखौ बहा मोनगोन आरो बेथ' सरकारि हास्पातालसो बेयावनो एसेबां रां नांगौ। खोनासं नोंथां, सरकारि हस्पिटाल होननानै गासैबो बेमारफोरा बाव फाहामजाजोबा। सरकारा माखासे जन्थ्रफोर बेवहाय फाथायहरो, नाथाय खेबसे गाज्रि जाब्लाथाय बेफोर जन्थ्रफोरा ओरैनो गोग्लैसोनानै थायो, रावबो फाहामफिना। बेनि थाखायनो जों माखासे देहा आनजादखौ बायजोआव लांनो गोनां जायो। बेनिखायनो एसेखिनि रांनि गोनांथि नांगौ जायो। जाबाय सार, बुजिजोब्बाय। नोंथाङा अपारेशनखौल' थियारि खालामदो, आं रांखौ लानानै फैगासिनो दं। आयै नों बोरै बिदि जाखो? बिमा आयै नों आयै आफा नों एथ' बुरजा रांखौ बहा मोननो? कबिता माबा मोनसे खालामनानैबाबो नोमाखौ बासायनांगोन। कमल फिसा, नोंसोर नोमाजों थाथ'। जागोन आफा। लब्बा नोमादैखौ नायथ'। जागोन आदै। मानोबा लिंहरदोंमोन सार? आं नोंखौ माब्ला लेंहरा? दासो लिंहरदोंमोन सार। अ बिदिब्ला थां, दै गिलाससे लानानै फै। दैयाथ' टेबोलावनो दंखायो सार। थांनो हासिगौ। खुलुमबाय सार। जिराय, आंहा जेबो अजद गैया। जागोन सार। सार, नोंथाङा माथो फाइलफोरखौ दासिमबो बारहोदिया? नोंसोरबा मा ग्रुपनि जालायखो? सार, जों देरहासारनिनो मानसि। नोंथांनि खैफोदखौ नुनानै देरहासारा नैबे रांखौ फाथायहरदों। हे गसाइ, नों आंजों मा माया गेलेहरखो? घुस लानाया दायनिगिरि, नाथाय आंहा खैफोद दं। सार, नोंथाङा जेबो जिंगासिनो नाङा। नोंथांनि खैफोदखौ नुनानैथ' इसोरा जोंखौ बेयाव फाथायहरदों। जों थांसै सार। नोंथाङा फाइलफोरखौल' पास खालामदो। गोजोनथों सार। गोजोनथों सार। आइ एम सरि सार, नोंथांखौ घुस लानायनि दायाव एरेस्ट खालामनाय जाबाय। नाथाय आइ एम सरि सार, नोंथाङा सिखारनो हासिगौ प्लिज। थौदो सार। साबायखर थाबाय फंबायमोन, खामानिया साक्सेस जानायनि थाखाय। नै राङा। बेनो होदो। थांसै सार बिदिबा। गौरब फिसा, बेफोरो बोरै जाखो? पुलिसआ बेखौ घुस लानाय लोगो मोननानै हमनानै लाबोनाय जादों सार।
नंखाय गौरब नंखाय बिसोर आंखौ फासायदोंसो सार सिआइडि गौतमनि इनफरमेसन होनायाव मोगा मोगि जानानै हमनानै लाबोनाय जादों सार। आं गुस्सायाखै गौरब आं गुस्सायाखै बेफोर नंखाय बिसोर आंखौ फासायदोंसो पुलिसनि सिगाङाव दायनिगिरिया जेब्लायबो नंखाय बुंखायो। गौरब सार नों आंखौ बिदि बुंनानै आंनि गोसोखौ बायग्लि होनो नाङा। नों आंखौ फोथाय फिसा आंहा न'खराव गिदिर समस्या दङ। पुलिसा नोंखौ मोगा मोगि गुस लानाय नुदों बे बाथ्राखौ नोंखि नंखाय बुंनो हागोन? गौरब फिसा नों आंखौ फोथाय मानोना नों आंनि जानो गोनां बिजामादै। बास आं नोंसोरजों जेबो सोमोन्दो लानो गोसो गैला। नैबे खाखि ड्रेसखौ नोंसोर बायदि मानसिजों सोमोन्दो लाखिनानै बदनाम खालामनो सानाखै। नैबे खाखि ड्रेसआ जेब्लायबो सैथोजोंसो सोलियो। आं मिथिगौ बे ओनसोलनि अफिसारफ्रा घुसनि फाग्लाजोबखा। गौरब फिसा दायनिगिरिया आं नङा। आयै नों बेखौ मा खालामबाय थाखो? ए फिसा सफैबाय नै बिहामजो जागोननि दख'नासो नायस्रांदां लाबोखाथारबाय आं फसायनानै समायगोन ना फिसा। आयै बे हाबाया जानाय नंला। मा नों मा बुंलाबायदों फिसा? बे हाबाया जानाय नंला नों हुसाव दङथ'। आयै आंनि आफाया सासे हादोर सिबिसुला मानसिमोन। बियो हादोरनि थाखायनो सुथुरजों नांनानै थैनानै थांबाय। बिदिनो आंनि बिखायावबो सैथोआ दङ। आयै आं बिसोर सोमोन्दो लानानै आंनि थांखिखौ आं सिफायनो सानाखै। फिसा नों मा बुंलाबायदों आं बुजिनोनो मोनाखिसै। नोंनि जानो गोनां बिबियाया आंनि लोखौआवसो दं। मा? बेबो मोनसे गुस जानायनि दायावसो। फिसा बे माबोरै जाथावगौ? नुनायावथ' माथो सादा सिदाथारमोन। जानो हागौ सोरबा फाव फान्दायदों। नङा आयै फाव फान्दायनाय नङा। बे ओनसोलनि गासिबो अफिसारानो घुसनि फाग्लाजोबखा। सरकारनि होनाय दरमाया थोआ बिसनो आरो बिनि साजाया बेनो। खेबसे मोजां खबर लानाया मोजां जागोन नामा फिसा? नङा आयै जोंहा बिसोरजों दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला। सार जों आफाखौ लोगो हमनो हागोन ना? थां लोगो हमै। आफा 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 कमल फिसा कबिता बेयो माबोरै जाखो? नोंखौ बोरै लकाबाव सोखो? कबिता नोमाया बोरै जाखो? आफा नोंखौ सोर बिदि खालामखो? नोंखौ सोर पापिफोरा बिदि खालामखो? कबिता सोर दंबावो दादागिरियालाय बे ओनसोलावलाय? बिसोरनि अनगायै रावबो गैया। गुस्लायखौनो गुस होनानै आंखौ हमहोदों। बे देरहासादानो कबिता कमल फिसा नोंसोर थांनानै नोमाखौ बासायहैथां। थां फिसाफोर थां। आं जेलाव थाखानांसिगोन जेबो राहा गैलिया। थांदो थां फिसाफोर थां नोमाखौ बासायहैथां। जागोन।
माखौ बुङो सैथो सैथोआ बबेयाव दं थांनानै थासान्दि समा सैथोखौल' बोजबदोंमोन आङो जिउआ थांनानै थासान्दि समा सैथोखौल' बोजबदोंमोन आङो जिउआ माखौ बुङो सैथो सैथोआ बबेयाव दं माखौ बुङो सैथो सैथोआ बबेयाव दं सोरगिदिं संसारनि खोमसिया साग्लोबबोबाय आंनि जिउआ मिनिलांबाय दावसिनफ्राबो आंखौ नुना सैमा सियाल खस्थ' सबाबा नस्थ' लाबोखो आंनियाव बिपदखौलाय मानसि जानानै दिनै आं जानांखो बोरै जुनादनि समान